गुड मर्निं लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक दिनैनि दिनाव आबसु प्लास इउपिपिएल दिनैनि दिनाव जेबो खामानि मावाखै देयार इज नो डिफारेन्स बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल रायजो राजाफोर सेम थिंग्स बिथांमोना दिनैनि दिनाव आबसुआ इउपिपिएल पार्टिजों जेबो रिलेटेड गैया एबा जेबो माबा गैया खारबार गैया राजनितिकजों जेबो खारबार गैया होननानै दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव प्रुफ होनो नागिरो लाजिनांगौ दिनैनि दिनाव माखासे मानसिफोर दं मैया दाखालिनि भिडिअआव आंनाव कमेन्ट हरदों गाज्रि आं बर' फेसबुक पेज दं आरो माखासे मानसिफोर दं आं नामखौ मेनसन खालामथ'ला बिथांमोना माने गावसोरखौ मा सानदोंथाय आं बुजिनो मोना बाट इनवे लोगोफोर बिथांमोना बुंदों क्रिटिसाइज खालामदों अलरेडि बिथांमोननि इउपिपिएल पार्टिनि एमएलए जयन्त बसुमतारिया दाखालि जोंनि बिटिसि एकर्ड डेखौ फालियाखै बिटिसिआ अलरेडि डिनाउन्स जाबाय रिजेक्टेड जाबाय होननानै बुंदों जुदि डिनाउन्स जाबायब्ला दिल्लीयाव मानो दाननो हायाखै दिनैसिमबो मानो डिनाउन्स जाबायब्ला दिनै नोंथांमोना बिटिआरखौ लिरनो हानांगौमोन बाट मानो लिरनो हायाखै स्टिल दिनैसिमबो टिल नाउ बिटिसि गभर्नमेन्ट नाथाय नोंसोरबायदि मानसिफ्रा लाजिनांगौ बिटिसि गभर्नमेन्ट होननानै बुंनो लाजिनांगौ नोंसोरबायदि जोलैनि हांगार बर' हारिनि गेजेराव मोजां खोथा बाथ्रा खोन्थानो रोङि लाजिनो रोङि मानसिफ्रा दिनैनि दिनाव बिटिसि नामखौ लानो लाजिनांगौ नोंसोरो बिटिसिखौ रेसपेक्टखौनो होआ दिनैनि दिनाव नोंसिनि बायदि खुगायाव बे बिटिसि सोदोबखौ लानो लाजिनांगौ एबा बुंनो लाजिनांगौ बुजिबाय लाजिनो रोङिफोर जोलैनि हांगार जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड मोना 110 बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया पलिसि गैया हाग्रामाया जोलैनि हांगार हाग्रामानाव जेबो जाथिनि सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया एभ्रिथिं बेफोरबायदि बिथांखौ हारिनिफ्राय बख'नांगौ जोलैनि हांगार हायोबा बिथाङा सासे गोख्रों बिटिसिनि चिफ जालायलायनानै जोंखौ इनकारेजमेन्टसो होनांगौ बड'लेण्डखौ मारै खालामनांगौ मा मुभमेन्ट खालामोबा जोङो बबे लामाजों थाङोब्ला जोङो बड'लेण्डखौ गोरलै राहाजों मोनगोन बेफोरबायदि माखासे इनकारेजमेन्ट जायखौ होनो थुलुंगा होनायखौसो होनांगौमोन नाथाय बिथाङा दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोना मा मोना बेफोरबायदि मोना होननानै बुंनो नाङा होननानै बुंदों रायजो राजाफ्रा बाट एनिवे लोगोफोर बिथाङा जेब्ला बिदि बुंदों इउपिपिएल पार्टिनि जेसेबां लिडारफोर दं जाम्बा जाम्बि गोरों गोरा दं बिथांमोन दिनै माखासे इडुकेटेड मानसि लेखा गोरों मेलेम बग्रा मानसिफोर दं फेसबुक पेज फेक एकाउन्ट लानानै गिदिर बुंग्रा रायजोफोर दङ मोखां देखायनो हाया लाजिनो रोङि फिसाफ्रा मोखां देखाय खोथा बुं दिनैनि दिनाव दम दङब्ला आरो दम गैयाबा बेफोरबायदि फेक एकाउन्ट लानानै उइदाउट प्रफाइल पिकचार रावखौबो दम दाहो एबा कमेन्ट दालिर दिनैनि दिनाव रावबो बिदिखौ गोजांग्रा एबा गिग्रा मानसि गैया बुजिबाय रावबो जाम्बा गैला दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजिदोंना लाजियाखै दिल्लीयाव दोनबोथ'दों मादों बेफोरबायदि मा बिदिब्ला दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर एग्रिमेन्टजोंनो आफ्टार पिस एकर्ड आफ्टार बिटिआर एकर्ड जोंनि बर'नि जि समस्या 50 बोसोरनि जि क्राइसिस बेयो टटेलि जोबजोब्बाय नामा मोजां खोथाखौथ' रायजो राजाफोरनो खोन्थानानै होखाया माब्लाबाबो पाब्लिक प्लेसाव माब्लाबा खोन्थादों नामा बिटिआर एग्रिमेन्ट मोनबाय बिटिआर एग्रिमेन्टजों जोङो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय गासिबो टटेलि कमप्लिटलि एभ्रिथिं जोङो मोनजोबनो हाबाय बेफोरबायदि खोथाखौ खोन्थानानै हो जुदि नंगौब्ला सैथोब्ला बिटिआरजों गमामायैनो जोङो जुदि साक्सेसफुल माने इनसाफिसियेन्ट जायाखैब्ला बा साफिसियेन्ट जाबायब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरा गोजोननाय दं बाट जुदि जायाखै इनसाफिसियेन्ट अब्ला जोंनाव गोजोननाय गैया पिस एन्ड हारमनि होननाय बुस्थुआ गैया दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजिगोन ना लाजिया पिस फैबाय मा फैबाय बेफोरबायदि एभ्रिथिं नोंथांमोना बुंदोंमोन कन्टिनिउवासलि बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामबाय थादोंमोन उइ वान्ट बड'लेण्ड नो रेस बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन साउटिं खालामदोंमोन इन्डिया गभर्नमेन्टजोंबो साउटिं खालामदों आसाम गभर्नमेन्टजोंबो रेल लामा जथेदों हांगार स्ट्राइक खालामदों गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै गोबां आन्दलन खालामदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिदोंना लाजियाखै बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनैनि दिनावबो थगायनो ओंखारबावदों अलरेडि बिथांमोना बुंखाबाय क्राइटेरिया एन्ड पलिसि दं होननानै गमामायैनो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै दावहा नांदों आन्दलन खालामबोबाय थादों नाथाय दिनैनि दिनाव क्राइटेरियाफोर वेयर इज योर क्राइटेरिया एन्ड पलिसि अबाव थांखो खोन्थादो वाइ स्टिल उइ डोन्ट हेभ बड'लेण्ड प्रमद बर' एन्ड दिपेन बर' रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो ना बिटिआर एग्रिमेन्ट जोंनि जि मोननांगौ बर'नि जि सिमांमोन बे गासिबो साक्सेसफुल जाजोब्बाय नामा जुदि जाबायब्ला रायजो राजानो खोन्थानानै हो दिनैनि दिनाव बिटिआरजों मा जादों मा मोननो हादों रायजो राजाफ्रा दिनैसिमबो कनफिउसाव दं
बेले बेजेयाव दं मोजां खोथाखौ खोन्था जेनुइन खोथाखौ नोंसोरो दिनैनि दिनाव जेनुइन खोथाखौ बुंनो हाया एबा ससाइटियाव एबा पाब्लिक प्लेसाव बुंनो हाया रायजो राजाफोर गोसोआव ला आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना आबसु लं लिभ होननानै बुंदों लिरदों दालांफ्राव दिनैनि दिनाव जोंनो वी वान्ट बड'लेण्ड नो रेस्ट होननानै बुंफिनदो लिरदो दम दङब्ला ना थोबाय बिटिआर एकर्डजों थोबाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बिटिआर एग्रिमेन्टजोंनो जोंनि गांनाय उखैनाय एबा बर'नि जि समस्या उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि जि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि सिमां दंमोन जायखौ होनो बड'लेण्ड स्टेटहुड जायनि थाखाय नांदोंमोन रोजा रोजा सुबुंफोरा बड'लेण्डनि थाखाय स्ट्रागल खालामनानै गावसिनि जिउखौ फोजोबनांदों नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोननि जिउ एबा माखासे बिहोमा होलांनायफ्रा दिनैनि दिनाव भेलुलेस जादों दिनैनि दिनाव रेसपेक्ट होनो रोङाखै सिगां बिथांमोना जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन प्रमद बर'आ नोरै खावसे गुफुर 50 नोरै बड'लेण्ड नोरैहाय खावसे नैबाव 50 50 ओरै 50 ओमफ्राय नैबाव बड'लेण्ड वी वान्ट बड'लेण्ड नो रेस्ट ओरै खावसे गोसोम खावसे गुफुर खावसे गोमो डिभाइड आसाम 50-50 बाव लिरनाय दंमोन ओरै बेफोरखौ बावलांजोब्बाय नामा ना बिटिआर एकर्ड जानानै जोंनि जि मोननांगौ सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बिथाङा बड'लेण्डखौ जोङो सानसे नङा सानसे मोनगोन डेम'क्रेटिकेलि जोङो मुभमेन्ट खालामलांबाय था सानसे जोंनि बड'लेण्डआ मोगथां महर मोनगोन होननानै बुंदोंमोन दिनैनि दिनाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामसो लाफ्लायो लाजिनांगौ दिनैनि दिनाव बे साइनबर्ड लामा लं लिभ आबसु लिरनायनि सोलाय वी वान्ट बड'लेण्ड जोङो बिटिआरजों गोजोनाखै एगेन जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै वी वान्ट बड'लेण्ड होननानै बुं लिड लामा लिरजोब जों वेलकाम खालामगोन जों सापर्ट खालामगोन बड'लेण्ड मुभमेन्टआव रायजो राजाफ्रा बाहागो लागोन नोंथांमोना दोनथ'दोंसो होनदों साइन खालामखांनानै दोनथ'दों होनबा जाया बियो मा मिनिं जाखो बियो नोंथांमोनानो अलरेडि कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन लिरखाबाय बे कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसनखौ बारे बुंबाय आङो लोगोफोर दिनैनि दिनाव बिथांमोना रायजो राजाफोरनो खोन्थानानै होनो हायाखै व्हाट इज द मिनिं अफ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन मानो खोन्थानो हायाखै रायजो राजाफोरनो खोन्था एक्सप्लेनेसन हो व्हाट डु इउ मिन बाय द फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन खोन्था शेयार खालाम रायजो राजाफ्रा बुजिगोन अब्लासो सिरि जागोन गोजोननाय फैगोन